नोंथांमोननि सिगाङाव आङो बिराद गिदिर खोथा लानानै फैदों जाय खोथाया ओरैबायदि इम्पर्टेन्ट दिनै आंनियाव सासे क्लाइन्ट फैदों जाय क्लाइन्टखौ आं नोंथांमोननि सिगाङाव देखायनाय नङा बिनि एक्सरेखौल' देखायगोन आङो बे एक्सरेया मा जादों बियो बे क्लाइन्टआ ओरैबायदि जादोंमोन मोनसे टाइमाव माने बियो मास मोनथाम सिगां साइकेलजों गोग्लैनानै बेनि आथिङा लोरिनानै दंमोन बे लोरिखांनायनि उनाव एक्सरे खालामालाबानो माखासे बिदिनो मुलि फानग्रा दखानाव थांनानै बे ट्रिटमेन्ट लाहैदोंमोन जाय ट्रिटमेन्टआ रं ट्रिटमेन्ट जानानै दिनै बेनि हारायानो कमप्लिटलि इनफेक्सन जाजोब्बाय दिनै हारायानो बुजोब्बाय बेनि एंकेला जाय ट्रिटमेन्टआ आंनाव जाला दा बेनो बेबायदि जाय बिथांमोना बेबायदि माबा मा होनो मुलि फानलाबायदों एक्सुवेलि बिसोर मा फानमारदों निउट्रिसन फानदों हमिअपेथिक फानदों ना आयुर्वेदिक फानदों दा बे बुस्थुखौ क्लाइन्टफ्रा जायफ्रा जाजादों बा जायफ्रा देहायाव प्रब्लेम दङ देहायारि माबा मोनसे जेंनाजों जुजिनांदों बैफ्राव थांनायनि सिगां एसे गावखौ सिन्था खालामगोरोबा साबसिन जायो मानो होनोबा दिनै नैबे जाय क्लाइन्टआ बे जाय बुस्थुआ जाजादों बे क्लाइन्टआ दिनै बेखौ सानैनि जाहोनाव दिनै बिराद गिदिर खैफोदाव गोग्लैबाय जायनि जाहोनाव दिनै बे अपारेसन खालामनांसिगोन दिनै बै जायफ्रा फानग्रा बिथांमोना जे निउट्रिसन फानदों ना आयुर्वेदिक मेडिसिन फानदों ना हमिअपेथिक फानदों आरो जुदि निउट्रिसन फानदोंबा सिदा सिदि क्लियार खोन्थानानै लानांगौ कि आं निउट्रिसनसो फानदों बे निउट्रिसनजों नोंना एकदमबारे बेमारथार बे बेमारा निउट्रिसनजों हामा 2 नाम्बार पइन्ट जुदि आयुर्वेदिक मेडिसिन फानदों बे आयुर्वेदिक मेडिसिन फाननाया नोङो सार्टिफाइड नंगौना नङा नों बहा ट्रेनिं लादों बे जाय मानसिया आयुर्वेदिक मेडिसिन फानगासिनो दङ बहा ट्रेनिं लानानै फैदों बबेनि सार्टिफाइड बे बुस्थुखौ एनालाइज खालामनांगौ जुदि हमिअपेथिकना आलादा कर्स थायो आयुर्वेदिकना आलादा कर्स थायो निउट्रिसनना आलादा कर्स थायो दा उइदाउट कर्स जुदि माबा मोनसे नेटवर्क मार्केटिंनि बुस्थु लानानै जुदि बेबायदि फान्डिंलाबायदों बबेबा दखान बायदि जदों बे जनानै जुदि फानलाबायदों बे मा फानमारदों एक्सुवेलि आयुर्वेदिक फानदों हमिअपेथिक फानदों ना निउट्रिसन फानदों बे बुस्थुखौ एनालाइज खालामनाया गोनांथिथार जुदि बे बुस्थुखौ एनालाइज खालामागारा डाइरेक्टलि नों बेजों ट्रिटमेन्ट लाहोयो बे मानसियाबो गावनिफ्राय फाननो थाखाय सेस्था खालामगोन निउट्रिसनबाबो हामो होननानै बुंगोन खिन्थु मोनसे जुदि देहायाव माबा मोनसे प्रब्लेम जायो अब्ला बे बुस्थुआ निउट्रिसनजों हामा आरो जुदि आयुर्वेदिकजों जुदि ट्रिटमेन्ट लायोबाबो आयुर्वेदिक जाय फानग्रा बे सार्टिफाइड नंगौना नङा बेयो आयुर्वेदिक फार्मासिनि सार्टिफिकेटल' मोननाय ना बेयो आयुर्वेदिकनि डक्टरथार बे बुस्थुखौबो साननांगौ गोनां दङ ओंखायनो जाय बिथांमोना मोदोमनि सानाय सुनाय जायखिजाया प्रब्लेमानो जानानै फैया मानो सिगां मोजां MBBS दङ जोंना अर्थ स्पेसियलिस्ट दङ रिउमेटोलजि दङ बिदिनो गाइन'नि प्रब्लेम दङ गाइनो स्पेसियलिस्ट दङ जुदि सानाय सुनाय अभारद्राय थेरापिस्टफोर दङ बिसोरजों कनसाल्ट खालामनानैसो ट्रिटमेन्टखौ लानांगौ जानला मोनला ट्रिटमेन्ट लागोन गावसोरनो गाब्र'हैगोन फैसाबो लस जागोन उल्था रिएक्सन जानानै डाबल फैसा खारगोन एसे एनै फैसा गिनानै जाहाथे बेबायदि मिस्टेक खालामनानै लानाङा आरो दाख्लै माखासे मिडियाफ्राव नुलाबायदों आङो गल ब्लाडारनि स्टनखौ लायनो आयुर्वेदिक मेडिसिनजों दिहुननो हायो जुदि आयुर्वेदिक मेडिसिनजों जुदि गल ब्लाडारनि स्टनखौ जुदि दिहुननो हायोबा होमबालाय जोंनो बे डक्टरखौ नांला बिदि जाहैनोसै जोङो जाय गल ब्लाडारा खुनु लामायानो गैया बे आयुर्वेदिकनि मेडिसिनजों बोरै बे गल ब्लाडारनि स्टना बोरै गनो दा बेबायदि माखासे पइन्टफोरखौ माखासे बाथ्राफोरखौ सानै हयै ट्रिटमेन्ट लानो थां बयखौबो खावलायनानै दिनै 2-3 हाजारनि सेभ खालामनो थाखाय नोङो बेबायदि जायगायाव ट्रिटमेन्ट लायोबा नों उनाव 30-40 हाजारनिफ्राय 1.5 लाखसिम फैसा खारनो हागौ दा ओंखायनो बयखौबो खावलायनाय जाहाथे बे मानसिया मिस्टेक जानाय बायदि जाहाथे नेक्स्ट टाइम रावबो दाजाथों आङो बेबायदि भिडिअ आगोलनिफ्रायनो अनेक हगारबाय थादों बाट अब्लाबो बे मिस्टेकखौनो खनले खालामफिननाय नुबाय थायो आं गासैबो क्लाइन्टफोरखौ बेखौनो खावलायो आङो जाहाथे बेबायदि मिस्टेक दाजा आरो जाय जुदि ट्रिटमेन्ट लानो गोसोमार आयुर्वेदिक स्पेसियलिस्टनाव थां जेबो नङा खिन्थु बे सार्टिफाइड नंगौना नङा एक्सुवेलि बे आयुर्वेदिकनि मेडिसिन फानग्राल' ना मेडिसिन डक्टर बे बुस्थुखौबो सार्टिफाइड नन सार्टिफाइड बेखौ मा होनो एनालाइज खालाम बा सोंहै सोरबा जुदि बे
निउट्रिसनिस्ट बे निउट्रिसनिस्टआ माब्लाबाबो सानाय सुनाय बा जायखिजाया माबाफोरखौ बेमारफोरखौ फाहामनो हाया। निउट्रिसना जाहैबाय बेलेग बुस्थु। जों जाय मानसिया हेल्दिखा, जाय मानसिया एसे मोजांखा, बिसोरनोसो जाहोयो निउट्रिसनखौ। दा बे निउट्रिसना बेमारनि थाखाय नङा। हमिय'आबो मोनसे ट्रिटमेन्ट, हमिय'आबो मोजां ट्रिटमेन्ट, बाट स्पेसियलिस्टखौ नाय बा ओरैनो सार्टिफाइडखौ नाय। जुदि बे ट्रेनिं लायालासेनो गावनो जुदि ओरैनो माबा खालामनानै जुदि मुलि फानलाबायदों, बेनाव माब्लाबाबो जाथां नों गावनो गाब्र'गोन।